परबतजिल्लानि काजिगावआव इउथ बिपिएफ आरो बिएसइउनि सावरायमेल। क'क्राझार जिल्ला परबतजिल्ला मुखुमानि सिङाव थानाय काजिगावनि शैलेन्द्र नाथ ब्रह्म मिनि स्टेडियामाव थांनाय सानखालि इउथ बिपिएफ आरो बिएसइउनि मोनसे सावरायमेल जथुम्मा खुंफुंनाय जादों। परबतजिल्ला जिल्ला लाइमोन बिपिएफ आफादनि आफादगिरि जुएल राभा आरो नेहाथारि जनक कसारिमोननि दैदेननायाव मोनसे प्राइमारिनि गासै बिएसइउ आरो इउथफोरनि नुजाथिनायजों गाजा गोमजायै जाफुंसारै खुंफुंजादों बे सावरायमेला। मख'नाय जायोदि बे हाबाफारिनि गेजेरजों कंग्रेसनि दोलोनि क'क्राझार जिल्ला किसान सेलनि आफादगिरि राजु मारागा सा 80 सोद्रोमाफोरखौ लानानै जयनिं जानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गोबांथारै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्रायबो आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे सावराय जथुमाव 1 नं परबतजिल्ला बिआबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म आरो मिरु बिपिएफनि गाहाय नेतारि मनेश्वर ब्रह्मनि नुजाथिनायजों लोगोसे मिरु लाइमोन आफादनि आफादगिरि रिनजय बर', मिरु बिएसइउनि आफादगिरि सोगोमसाद बसुमतारी आरो मिरु बिपिएफ लाइमोन गांखंनि गाहाय नेतारि शरद चन्द्र दास प्रहलाद ब्रह्मआबो बाहागो लादों। बे हाबाफारिया 2025 नि बोसोर गोदाननियाव जागायजेननाय हाबाफारि। दा बे हाबाफारियानो जाबाय 2025 आव बिटिसि इलेक्सन जागोन, एप्रिलाव जागोन। जोंनि बिसास बेयो आरो बेखौ सिस्टेमा थिनो। दानि सरकारा अलरेडि 5 इयार्स थांबाय फाइनान्सियेल इयार हिसाबै, ओंखायनो एप्रिलाव इलेक्सना जाथारगोन बेयो खाथां। बेनिखायनो जों जोंनि दावहाखौ जों जागायजेनबाय। फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो खमसे खम 25टानि बारा देरहानानै जोङो हारसिङै एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन बे रोखा। बिनि थाखायनो जों दिनै बे दावहाखौ जागायजेनदों आरो जोङो स्पेसियेलि इउथ आरो बिएसइउ बे सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिसतखौ जों इयुनाव गोजों खालामनो थाखाय थांना थानायनि बेबस्था, सेल्फ एमप्लयमेन्टनि बेबस्था बेखौ खालामनो थाखाय जोङो जाहाथे जोंनि इउथ्सफोरखौ जों आवगायलांनो हायो, बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो दिनै सिन्था खालामलायदों फैबाय थानाय सरकाराव जोङो जोंनि इउथ्सफोरनि सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय बोसोराव 100 कौटि जोङो 500 कौटि थाखा बाहायनानै जोंनि इउथ्सफोरखौ जों सेल्फ एमप्लय खालामगोन। आइजोफोरनिबो थाखायबो सेल्फ एमप्लयमेन्ट खालामगोन आरो जायफोर गरिब दुखिया बिथांमोननि थाखायबो बिथांमोननि बेफार बानिज्य मैगं थाइगं फाननानै जानाय, दिनै ना फाननानै जानाय, दिनै बन फाननानै जानाय बा बायदिसिना फिसा फिसा बिजनेस मावग्रा बिथांमोननि जाहाथे बिजनेसाबो मोजां जालाङो, बिनि थाखाय जोङो माने बिथांमोननो आर्थिक अनुदान रांखान्थियारि अनसुंथाइ होनायनि थाखायबो जोङो बेबस्था लानो नागिरदों। दा बेबादिनो गोबां आरो मिशन आरो भिजन लानानै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो देरहालांनानै रायजोनि थाखाय खामानि मावगोन। गोबां जोंहा इनस्टिटिउसन गायसनबावनांगौ दङ, गोबां कलेज स्कुलफोर गायसनबावनांगौ दङ, बेखौ जों थिग खालामगोन। बिटिआर एकर्डआ दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखिसै। जे एकर्डआ बे दफाफ्रा जोंनि थाखाय मोजांमोन, जों बेखौ मावफुंनानै लानांगोन। प्रमद बर' बिथाङा दिनै एनआइटिखौ होफैनो हायाखिसै रायजो राजाफोरनो। मेडिकेल कलेज जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै, कस्ट फेक्टरि जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै। दा अनेकथा बिदिनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि खोथा, बिजनेसनि खोथा दिनै बेफोर दिनै जाफुङाखिसै। दा बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै नाजागोन। आरो एनडिबिफोरनि माखासे समस्याफोर दङ, केसनि समस्या, जेलनिफ्राय बख'नांगौ। दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला बिथांमोननि गासिबो जाबतिय जायखि समस्या बेखौ जोङो मावनानै होजोबगोन। आरो मोनसे सनानि बड'लेण्ड हाग्रामा महिलाया जायखौ 17 बोसोराव मावलांदोंमोन, जायखौ गल्डेन इरा होननानै बुङो नङा होमबा, गल्डेन इरा सनानि जुगमोन मोनसे बे 17 बोसोरा। नाथाय बे 17 बोसोरखौ बिथांमोनहा दिनै 17 बोसोराव जाख्ल'दों मादों होनबाय थाग्रा दिनै प्रमद बर'आ दिनै बिथाङा बे 4-5 बोसोरावहाय दिनै जाख्ल'नाय दिनै बिल होनाय खोनादों। दिनै माने पार्सेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय। दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों। जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार, मोनसे करापसन फ्रि सरकार जेरेखम हाग्रामा महिला सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव, आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों। रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै 9 जिल्ला जाबाय। दा जेरावबो थां बिपिएफखौ नांगौ, फुरानायानो मोजां। अल इज गल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ। प्रमद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो। दा बिटिसिआ नामावल'सो बिटिसि, जेबो खामानियानो गैया। दा सरकारा गासिबो माबायोबा डिसि अफिसनिफ्राय जाजोबो, थारमाने बिटिसि अफिसाव जेबो खामानि गैला। अरुणाचलबाबो डिसि अफिसाव जागोन, माबा मोनसे खामानिबाबो डिसि अफिसावसो जाजोबो। दा हा हुनि खामानियाबो डिसि अफिसावसो जाजोबो, गोदो बिटिसि अफिसावसो जायोमोन।
दिनै सार्केल अफिसारा दिनै सासे मण्डला दिनै डिसिनि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा, एलटमेन्टनि खामानि मावा, नोंनि मिउटेसननि खामानि मावा, नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा, होमबा मा बुजियो बिटिसिआव जेबो गैला। दा बेखौ फोरमान होदों आरो मालाय। दा ओंखायनो बेफोर मोनखानाय गोहोखौ जों लाबोफिननांगौ। ओंखायनो दिनै माने जाय मानसिया बिटिसिखौ सोरजिदों, जाय मानसिया बिटिसिखौ दादों, जाय बिटिसिखौ दिनैहाय गोगोम गोरा खालामदों, बिथांनि आखाइजोंनो जोङो बिटिसिखौ दिनै गोख्रों खालामफिनाबा राहा गैला। दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बर', सावताल, हारसा जेसेबां जाथि जन'गोष्ठि दं, माइन'रिटि दं, दा जायखिजाया जाथि धोरोमनि मानसिफ्रानो बिपिएफखौ लुबैफिनदों, हाग्रामा महिलारि सारखौ सिबजानो लुबैफिनदों। इउथ बिपिएफ आरो बिएसइउ जिल्ला कमिटिनि दैदेननायाव जयै मोनसे मिटिं खुंनाय जाहैबाय। गासिबो प्राइमारिफोरनि दैदेनगिरि नेताफोरखौ लानानै आरो फैबाय थानाय समफोराव जोङो सेन्ट्रेल कमिटि हिसाबै इउथ बिपिएफ बा बिएसइउआ मा स्ट्रेटेजि लादों बा बिपिएफआ मा स्ट्रेटेजि लानानै रायजोनो बेनिफिटनि मोजांनि थाखाय खामानि मावलांगोन बिटिसि बासिनि रायजो राजानि थाखाय, बेखौ जोङो जोंनि कर्मिफोरनो दैदेनगिरिफोरनो फोरमायफैदों। जिहेतु बिथांमोना जोंखौ लोगो मोनबाय थाया, जोंनो ओंखायनो दिनै परबतजरा ओनसोलाव फैनानै बिथांमोनखौ बुजायफैदों। आरो बे जोंनि जानाखि बुंनाय खोथा बाथ्रा मेसेज, बेखौ जाहाथे गामि लेभेलाव रायजो राजानि खाथियाव लानानै थांनानै बिथांमोना बुजायहैयो, बेखिनिखौ जों खावलायफैदों। आरो जों बिभिन्न स्किम्स आसनि जेनेबा जुब बिपिएफ बा बिएसइउ हिसाबै बिपिएफ दोलोनि खाथियाव दिनै प्रस्ताब होदों, जायखौनाखि फैबाय थानाय बिपिएफनि ट्राइनेल कनफारेन्स जागोन, बाहाय पास खालामनानै डिक्लेयार खालामनाय जागोन अपेनलि। आरो बाहाय गोबां सेंग्राफोरनि, बेकार सेंग्राफोरखौ समाधान खालामनाय, जुबक जुबक्ति हकलनि थाखाय बा सात्र साथ्रिफोरनि थाखाय मोजांनि थाखाय माखासे बहुद स्किमफोर डिक्लारेसन होनाय जागोन। फैबाय थानाय समाव 2025आव बिपिएफआ सरकार दायोब्ला सात्र साथ्रि बा बेकार सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय खामानि मावनायनि आसनि स्किम्सफोर, बेजों लोगोसे वमेन्सफोरनि बा बैसोस्थ मानसि, बृद्धा बृद्धि, बोराय बुरि, बिसोरनि थाखायबो गोबां स्किमफोर डिक्लेयार होनाय जागोन, जायफोरखौनाखि जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ दोलोआ इलेक्सन मेनिफेस्ट'नि गेजेरजों डिक्लेयार खालामना रायजोनि खाथियाव लाना थांगोन। दा बेखिनि खोथाखौनो जों दिनै एडभान्स जोंनि कर्मिफोरनो, प्राइमारि लेभेलनि जेसेबांनाखि कर्मि दं जिल्ला लेभेलनि, बिथांमोननि सिगाङाव आगोल सावरायफैग्रोनाय जादों। दा बिथांमोनाबो दिनै गोबां खोथाखौ मिथिनो मोनबाय आरो बेखिनि खोथाखौ लानानै रायजोनि खाथियाव थांनानै बुंहैगोन उत्सा जानानै जों बेखौ दिनै मिजिंथिदों दिनै मिटिंनि गेजेरजों। दा बे गासिबो माबायावनो जायो, जायफ्रानाखि गावनि निति आरो आदर्शखौ हमथानानै लाखिनो हाया, सुबिदा बायदि चरित्रनि मानसि, बेबायदि मानसिफ्रा गावनि निति आरो आदर्शखौ नागारनानै गुबुन दोलाव थांनो हायो। बे साभाबिक राजनितियाव, बे जातीय संगठनानो जा, राजनिति दलनि सात्र संगठनानो जा, बे साभाबिक आरो बे गासिबो दोलावनो थायो। दा रायजोआसो डिसाइड खालामगोन बेबायदि नेताफोरजों रायजोआ खारगोन नामा, निस्सय खारनाय नङा। माखासे नेताफोर थायो प्रत्येक दोलावनो, बे जोंनिल' अकल बिएसइउल' नङा, बे पार्टियावबो थायो बा जातीय संगठन एबसुआवबो थागोन, जायफ्रानाखि एबसुखौ गारनानै गुबुन दोलाव थांगोन। दा बिथांमोना गाव गावनि निति आदर्शखौ जुदि हमथानानै लाखिनो हायाखैबा, सुबिदा बादि चरित्र जानानै जुदि दल बदलायो, संगठन बदलायो, बेबायदि मानसिफ्रा सानसे रायजोनि थाखाय बेसेबां खामानि मावगोन, बे मोनसे सोंलु आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव बेबायदि सुबिदा बादि, सार्थ बादि, गावनि सुबिदानि थाखाय खामानि मावग्रा मानसिखौ रायजोआ उचित शिक्षा होगोन होननानै जों सानो।